माइयानो एम्फौ अरजोब्बाय हनै माबा गांसोआसो गोजौसिनसै मा माइ जाबावनोसै दालाय थोस मा दाबो फैया बेलाय बिदि नेबाय थाहैले मानसिखौ थोस बेखौनो ओरैसो फैगोन साना ओरैसो नाहरबाय थादां फाग्लानि फाग्ला जाबाय लोंबाय एसे रेस्ट लाबाय गर्लफ्रेन्डजों एसे रायलायबाय माथोखो हा नांगौ समाव सफैबाय आंबो गर्लफ्रेन्डजों रायलायाबा जाथारा आरोखि फाग्ला गर्लफ्रेन्डजों रायलायबा थानो हायो गासिबो मस्ला जिरा संख्रि बानलु हालदैयानो बेनावनो जोब ना बेदर संनायावथ' बेफोर मस्ला मस्लिखौ नांखागोन माथो बुजिखानांबो माथो बुजियै बादि फाग्ला थां सान्थाय सोंफ्लाबाय थानांगौ औ गाहो दाउ सोरावलाय इसोरो बिदियावनो रायजायो बिदिखौ गारा नोंसोरो ओइ बुन्दुफोर र' मा खालामदोंलाय बेलाय फैदो ओरै जिरायना रायलायनोसै हाब हाथो थांबावनो बावनो जिरायना रायलायनोसै ओंखार फै बावनो जिरायनोसै गोदो आबौमोन बानायना गालांदोंमोन बे दालाङा अ माय गड ओइ जिराय आं जिरायबाबो जायो बा सेंग्राफोर गोजा बेरायनायखाय थुथुन्दैजोंसो बेरायनांगौ आरो ना सिख्लाफोर लाना बेरायमोनब्ला टाटा पान्स लाना बेरायगौमोन आरो नोङो थिगैनो जादों थुथुन्दैजों बेरायनायाबो नङाबा थावसोनसो बिलाबायगौमोन नोङो आसोला मैया बिहावनाव थांना फैबावदोंनो साख्रि गोनांखाय बिहावनावबो आथिं थिखोहैलायनो हायो थिखागौलां बेनि आखलखौ जै सेंग्राफोर गोजा बेरायबाय माब्लाबाबो इसिया बियो जै सिख्लाफोर लाना बेरायबायना इसियानो इसि जागोन जै सिख्लाफोर ओंखारबाय इसियानो बन्द फाग्ला मा इसिल' सिख्लाफोरनि थाखाय गासिबो होजोबनो गोसो जायो आरो मालाय बिहावनाव थानायखौ नोंहालाय मा मेगन सारलाबायलायखो मा सैमा फाग्ला बादि सोंलाबाय थालायखो आंहा आंनि जागायनाय थांदोंब्रा आंहा दम दं गोसो जायोब्ला आं हायोब्रा खिन्थु नोंसोरखौ लानानै आंहा मा दरखार दं हा मा दरखार दं आंहा ओमफ्राय नोंसोरनि थांखिया मा आंहाथ' आंनि थांखिखौ होसोनानै साख्रिखौ मोनबायलै नोंसोर मा मावनानै जाहैनो सानदों सोर सिख्लाफ्रा नोंसोरखौ फसायगोन नोंथाङा एसे बांद्रायबाय नामा बुंनायफ्रा मा बांद्रायनो अनेक बुंबावनांगौसो दं आंहा नोंसोरखौ ओंखायनो बेरे बासाखौ दांदावलाबायनाङालै जोफबला जोबजायो थाखा फैसा खामाय दम देखाय बिहावनाव आलासि जायै थोस माखौ इसेल' देरगादों नोंलाय नोंनि बायदि खारखौ गाबोन गय बागान फाननानै बायनो हायो आं बेना गारियाबो फाइनान्सआवसो बेखौनो इसिग्राब गोरा आरो फाग्लानो एफा बुरजा रांनि गारिखौलाय मानो केस बायद्लाबायनांगौसो आंलाय नोंसोर बुरबक गोजालै दाबो हाजार मालिक जाया मानो गारिखौ केस बाया फाइनान्सआवसो लांजोबो बिदि केस बायनानै नोङो सोरबा सिबिजों हमजाफैनो बुरबकफोर बबाव अजियालै नोंसोरो बबे गामियाव मा खार गंसेल'सै बेलाय नै हाबा लाबानो बिहावा गंसे हरबावसिगोनसो नोंनि बायदिलाय बहा सुबिदा जाजोबनो नोंथां नोंनाबा खाफाला बोरै गेवफैखो बेखौ इसोरासो मिथिसिगोन होमबा नोंसिना इसोर गैया आरो दङ दंनायालाय खिन्थु जोंखौ नुहुरथ'वाखै खोमा हरगोन बेबो जोंखौ मालाय बेसेबां नायगार थाबावनो आंबालाय मा बुंबावनोब्रा है बिदिखौ दारायलायसैलै थौ थांसै थौ बाइकआ ट्रिपल जायो मा जा बेलाय लाबावलाय साथामसो नोंसोर बादि बालेब मानसियालाय मा गाखो एम्बु बालेब साइस मानसिफोरखौ दिखोनो हाजाबाय दाख्लै आं नोंसिनाव आलासि जायोब्ला नोंसिना आइ आफामोनहा आंखौ माबा बखिदों नामा हारे मानो बखिनांगौ नोंनो नुवाखै होनबा गावजोंनो एसे मोजां रायलायबाय आंलाय आंखौ फसायखाय नुनानै गोसोखौनो गुरलुबसो मोनबायमोन बेखायनो नोंखौ दिनैबाव सोंनो होननानै लिंहरथारबाय आं गावखौनो मासिबां मोजां मोनो आइ बाबाया गारि बायनानै हरनो नागिरलायदों नोंनो देनां हाबा जाखांबा वाव देन आइ एम सो लाकी गाय बेखौनो होनो गोसो गोरोबनाय अननाय आरो मोजां मोननाय Yes, baby. This is called full assimilation love. Yeah, baby, my dear. गोरोबनाय आरो अननाय
बे मोननै जिनिसा दुनियाव थानांगौ गोरोबनाय आरो अननाय गैयाब्ला सोरनिबा मोजां मोननाय सोरनिबा न'खराव दाङाबाजि हारिजों हारि दावराव दावसि जायो हादरजों हादर दावहा जायो ओंखायनो गोरोबनाय आरो अननाया जों मानसि माहारिनाव थानांगौ औ नंगौ नों बुंनाया थिगानो आंबोथ' नोंजों गोरोबनो होननानैसो मोजां मोनखालायनाय ना थैजासिम बिसि फिसाय बिसिना गंसेयावनो थालांनांगौआ गोरलै बाथ्रा नङा अनलायनाय आरो गोरोबलायनाय गैयाब्ला आंबो नोंखौ नागारा नोंबो आंखौ दा नागार थौदो थांनोसै सिख्लाफ्रालाय मा मिथिनो जेराव अनलायनाय दं गोसो गोरोबलायनाय दं बेयाव मैगंजों जाब्लाबो दुनियानि जोबथा गोजोननायखौ मोनो जेराव अनलायनाय गैया गोरोबलायनाय गैया बेयाव ना बेदरजों जानानै मा लाब बाइक गैया कार गैया होननानै सिख्लाफ्रा आंखौ नेवसिगारनाया एसे उसुबिदा जाबाय नामा गरिब न'खराव जोनोम जाफैबाय बहा हठाथनो न' लुनो हानो बहा हठाथनो गारि बाइक बायनो हानो आंलाय होमब्लाबो गारि बाइक गैयाब्लाबो एसे गोसोथोलायनो लुबैयो आंबो सेंग्रा मानसि हिसाबै दा सिख्लाफ्रा हनै बेखौनो बुजिया बे दैमालुनासो गावनानो साख्रि दंखासै आरो गोसोथोनायाबो बिल्डिं गोनांलायनि फिसाजोबाव नायनोबो मोजां हौवाफोरनि खाफालखौ बेनो लाजोबखोना माखो जोंना मा जाखो मावा नङा मावो जोंबो फैसायानो थाया मा जानांगौ बिदिंलाय दोहोन दौलत एरनोनो रोङा खरस एन्ड खरस खालि खरसावनो थांजोबो फैसा